भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैबानाया धलासुबा गामिनि दोंसे IC-50CC ब्लक लामाखौ सिलिंखार खालामबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि धलासुबा गामिनि दोंसे IC-50CC ब्लक लामाखौ भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैबानाया सिफायनानै गालाङो। बे CC ब्लक दोंसे लामाया बानायखांनानै आबुं महर मोनबायमोन। नाथाय हरखाब गोबां अखा हानानै भुटाननिफ्राय गोबां दै फैनानै सुख्लायनि माथावरिखौ सौसिनानै गोबां सुबुंफोरनि न' बां मोसौ बोरमा दाउ अमा माइ माइरं लामा दालां गासैखौबो सिलिंखार खालामजोब्बाय ना गालांदों। बेनिखायनो बे CC ब्लक लामाखौ फिन गोदान इन्जिनियार एबा थिकादार हमनानै गोदान बानायफिननो थाखाय खावलायदों सोरखारखौ। नङाब्ला जोबोद उसुबिदा जानो हागौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। नैबे समाव धलासुबा गामियाव दङ आरो बेयाव जोंहा ICBP मोनसे CC ब्लक लामा जाबाय थादोंमोन आरो बे लामाया सुक्लाय दैमानि माथावरि बायनायजों दैया लोमसावबोनानै बे जोंहाथ' लामाया मेटेलफोरा खुरखोलांजोबदों आरो बायजोबलांदों। ओंखायनो जोङो गामिनि जानानै खावलायो बे लामाखौ PWD बा जायफोरा इन्जिनियार आरो बे लामाखौ मावबाय थानाय थिकादार दा बिथांमोना खोब खम समनि गेजेरावनो बानायना होफिननो थाखाय जोङो गामिनि जानानै खावलायदों। जोंहा गोबां खहा जादों। सोरनिबा हाखर थांदों, सोरनिबा माइ खेथि माइ आबाद फोथारफोरा गोबां खहा जालांदों। ओंखायनो जोङो गामिनिफ्राय बेखौनो खावलायो खोब समखौ नायनानै बे लामाखौ फिन बानायना होफिननो थाखाय जोङो गुरै खावलायबाय। ধলাচুবাৰ CC ব্লক ৰাস্তা শুক্লাইলৈ যোৱা পথটো যোৱাকালি ৰাতি 2টামান বজাত শুক্লাই নদীৰ মাথাবাৰী ভাঙি আমাৰ ৰাস্তা প্ৰায় হৈছিলে। আমাৰ ৰাস্তাটো মেৰামতিৰ কাম প্ৰায় হৈয়ে গৈছিল, অলপ কাম মাত্ৰ অলপ বাকী আছিল। কিন্তু এই যোৱাকালিৰ শুক্লাই নদীৰ বানপানীতে ৰাস্তা ভাঙি চূৰ্ণ বিচূৰ্ণ কৰি দিয়ে। এতিয়া আমাৰ চলাচল যোগাযোগ বিচ্ছিন্ন হৈছে আৰু মানুহৰ বহুতো ক্ষয় ক্ষতি হৈছে, আৰু খেতি পথাৰো নষ্ট হৈছে, ঘৰ দুৱাৰ কিছুমানৰ ভাঙি গৈছে, কিছুমানৰ ঘৰত এককাল পানী হৈছে, বহুতো মানে দুদৰ্শাৰ সীমা নোহোৱা হৈছে। গতিকে আপোনালোকে অতি সোনকালে আমাৰ এই ৰাস্তাৰ মেৰামতিৰ কামখিনি অতি সোনকালে কৰি ইঞ্জিনিয়াৰ সকলে কৰি ঠিকাদাৰ ইঞ্জিনিয়াৰ মিলি পেলাই কৰি দিয়ে বুলি কৰি দিলে আমাৰ ৰাইজৰ বহুত উপকাৰ হ'ব, নহ'লে এই ৰাস্তাৰ চলাচল বিচ্ছিন্ন হ'ব। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।